जोंनावनि आलासि फैदों माजुलिनि आरोना आंनि आब' गुमै ओमफ्राय आब'नि फिसाजो फैदों आरोना दसे बिसोरजों रायलायबाय ओमफ्राय बिसोरबो प्रग्रामाव थांनोसो फैखादों ओमफ्राय बिसोर थांखांनायनि उनाव जोंबो प्रग्रामनि थाखाय रेडि जाबाय आरोना खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ दायो जोङो नै गामिनि प्रग्रामाव थांनो ओंखारबाय नोंथांमोननि बायदि खेलांबाय थानोसै नायलांबाय थादो दे बिदिब्ला Ketau. दायो न'आव फैथ'बाय ओंखाम जाखांनानैहाय माने जाजफोराबो ओंखाम जादोंथ' ओंखायनो माने मोसानाय कम्पिटिशना जाथ'वाखैमोन ओंखायनो जोङो न'आव फैथ'बाय दा दसे थानानैहाय सान्दुंआ एसे रुइबा थांसै आरोना बिराद गरमबो थानो हाया मोनथारदों आरोना गरमावहाय ओंखायनो फैथ'बाय दायो थांफिननोसै आरोना नायदो दे नायलांबाय थादो नोंथांमोननो देखायगोन आङो सियर थांफिनलायनोसैलाय जोङो ट्रेन फैदों सिरियास मानसिया दा हांसो लस जादों दाउखाया फैनानै लांफैबाय थानाय जादों हांसो फिसाखौ दा मा राहा लानाय जायो नायनोसै उनावहाय दायो मोसानाय नायहैनोसै एसे जोङो बारदैसिख्ला बादायनाय नायनो नागिरबाय बेहाय जागोन फिल्डआवहाय सिट जों मोननाय नंला सान्दुंबो थिजाबाय सियारा हर आङो फट' लागोन भिडिअ लागोन आं मोसाबा रावबो मोननाय नङा ना आरो गंसे हरो आदानो ज'आ बैसाग बारदैसिख्ला मोसागोन दा बे थेबालासिनो माबाबाय नोङो थेबानो मोना खाना होदों गोजाखौ जानोसै खादोब्रा गिदिंनायसै आदामोनखौ एबा सारमोनखौ जोङो गिबियाव बरायग्रोनो आखायाव लादों जोंहा रेडि जानो सिनायथि होनो आखायाव लादों बिजिरगिरि हिसाबै जोंहा सेथियाव दङ किरन बसुमतारी आदाखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आखायाव लाबाय दे बिदिबा जोंहा बिसोर दामगोन दामखांनायनि उनाव आं 1 2 3 होनबा नोंसोर मोसादो दै जोंहा माबाने बेल माबाया गाज्रि जाबाय बेखायनो आं खुगाजोंनो बुंसै दे दामग्रोदो दे स्टार्ट खालाम दे नोंसोर दामग्रोदो
जिरायनानै लागोर दायो बयबो जिरायनानै लागोर सेकेन्ड राउन्ड लासै लों हाखु दाखु लोंनाङा नांथागोन दै दैया जिरायनानै लों जिरायनानै गसंनानै लोंनाङा दै खय मिनिट मोसाखोथाय 10 मिनिटसो जादों खोमा ने जाबाय नामा बारदों ना 15 मिनिटसो जादों खोमा हेल' आं बे समावहाय दान्दिसे आलासि होनो थाखाय सम लानाय जाबाय एबा आखायाव लानाय जाबाय आंनि बे आलासि सिनायथि होनायावहाय माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होगोन होननानै आङो गुरैयै खावलायनाय थाबाय ओइ राजा बाबा मोना मोनजालायबाय नालायदों न'आव दा होलाफिनसै साहैला दे बिसोरनो आइनिजों बाबाजों साहैला जों जाखारबायना बिसोर दा बे समावहाय दंबावो जोंहा आलासि सिनायथि होनाय अनिल स्वर्गियारि बिथां बारग' फोरोंगिरि दन्द सहरिया गोजौ फरायसालि 10आव सेलेक्ट जादों आं बिथांमोननि बिखुं नाम्बारखौ बुंहरगोन आरो बिखुं नाम्बारखौ नोंथांमोना गावबा गावनि गोसोआव दंना गैया बेखौ लाथिख' गोसोआव लानांगौमोन आरो 5 6 7 8 9 10 11 15 बिथांमोना 10 जन टप 10आव सेलेक्ट जादों 10 जन दा बे टप 10नि बादायगिरि बिनानावमोनखौ जौसाङाव सोरगिदिं थाफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय हेलो जों मागुरि रंजालि बैसागु खुंथाय आफादनिफ्राय दिनैनि बे बारदै सिख्लायाव फैनानै बिथां दामगिरि फंबाय बिनानावमोनखौ जोंनि आफादनिफ्राय रोजा नै जानोसै जोङो दाउदै माबा जोबनायनि प्रग्राम जोबनायनि जानोसै दाउदै खोमसिस नुयो बति बसुमतारी नाम्बार 4 माजुलि आरो थामथि बान्थाखौ देरहानो हादों थरायना जनाखि बसुमतारी नाम्बार 4 माजुलि आं बे समाव 100 मिटार बान्था मोनबाय मालाय बोरो भलिबलनि बोरो फैसाखौ देखायथार मोनबा बोरो दांनायनायनि आंबो
दानसै आङो आफादगिरि मानगोनां माबाना जायासै नामा गुरै खावलायबाय थालिर बिफांना जायासै बे समाव 100 मिटार खारनाय दे टाटा बादायनायनि नैथि बान्था हिन्जावसाफोरनि फरायना पार्बती बसुमतारी नांजा मोसानायनिफ्राय बुंलांसै सेथियाव दङ जोंहा बैसागु आइजो मोसानायखौ मोनदों बालि गामि आइजो आफाद बिथांमोना सेथि प्राइज मोननो हादों आरो नैथियाव दङ 2 नं माजुलि आइजो आफाद आरो थामथियाव दङ 2 नं दलाफारा आइजो आफाद बेयो जाबाय बैसागु आइजो हान्जा मोसानाय गथ'फोरनि बैसागु हान्जा मोसानाय सेथि प्राइजखौ मोननो हादों राजु बसुमतारी खैरोगुरि आरो नैथिखौ मोननो हादों गितिका ब्रह्म बालिगां दे रंजानांगौ थामथि प्राइजखौ मोननो हादों जासमिता बसुमतारी 2 नंफर माजुलि दाना फैबाय बारदैसिख्ला बारदैसिख्ला दायो हा सेथि प्राइजखौ मोनदों बिखुं नाम्बार 7 साखिना बसुमतारी दलाफारा आरो नैथि प्राइजखौ मोननो हादों नाम्बार 2 बालिगाव आरो थामथि प्राइजखौ मोननो हादों बिखुं नाम्बार 15 अनसुमै बसुमतारी दलाफारा दा एसेनोसै दिनै नैथि साननि बादायनायाव जों जेसेबां मोसानाय बादायनाय होदोंमोन प्रग्रामा मोजाङैनो मोजां बारग'लांबाय ओमफ्राय दिनै जोबथामोन दिनै ओमफ्राय मोजां मोनबाय बेबायदिनो रंजानानैहाय दसे सम लास्टआवहाय बारदैसिख्ला मोसानायावहाय आरो लाइटआ जुदि मोजां थानायमोनब्ला मोजांसिन जागौमोन आरोना दाबो जेबो नङा मोजां जादों आरो जों जायखौ देरहागोन सानदोंमोन बेनो देरहामारबायबो बयनिसिमबो गोदान बोसोरनि फिन गोजोननाय बावफिननानै आंनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय